Hollongi Rajgarh Sariali Arunachal Assam borderनि नैबे मोनाबिलिनि नुथाय मोजां मोननायथारा बाहाय जों कुमालानि सौदारानिखौ गुलमाल खालामनाय दखानाव हाबदों दखानफ्रा इनै बर' आइजोफ्रा बिसिबां बर' आइजोआ नाय बिसिबां बे गासिबो जोबनै जारला जागोन आवनो खिथायलाय समायना सिनायना सिनायानैलाय देलाय खाथियाव फै खाथियाव फै हगारना होदों सानथिया ओरैबो गासिबो बर' हिनजाव गोजा समायना आरो गावसिनि बेखौ सिनायना सिनाया होन बेखौ सिनायना सिनाया नै मा कबि आलु मा नांगौ गासिबो फान्थाव दंजोबो हाजोनि गोखै बे बोरै बियो ओमफ्राय मा बियो मेवा गोखै नांगौबा नै मेवा गोखै गासिबो दंजोबो बेखौनो आं दिनै भिडिअ लाबोनाय जाबाय नै बिरला गुन्दाया मा खामानि मावदों नुवाखै महा गुन्दा नायलाय हनै फैसा जासिगोन ना मा जासिगोन दा बिलाय मेवाइ गोखै लादों मेवाइ गोखैसो लादों गोदोनि बादि नंला आंबो दा सा दुथारसै आरो मोजां आंखौ सनमानबो खालामो गोदोनि बादि परित्र नंलालाय रायजोफोर मोजां बे मेवा गोखैया माजों जाजायो होनदों माजों जाजायो आगै बयलारजों अनला जाबाबो जाजायो दा नैबे बर' आइजोफोरनि बेसेबां गोसो गोरबो होनानै नै बिजनेस खालामनाय नायदो बेफार फालांगि बेजोंनो न'खरा जौगानाय गथ' गथाय लेखा फोरोंनाय सान्थियै रायजो राजाजों जादों बायफैदों नैबे बैथिंजाय अरुणाचल ओरै जाबाय आसाम नैबे आलिनि खोलाहा आसाम बे गेजेरना आलि जाबाय बर्डार बर्डार मोजां लाथार लाखि फिसाया मारा जाबाय जोंनि बर' आइजोफोरनि मोजां फालांगि बाख्नायनो गोनां साबायखर बावनो गोनां Coba kue na, minum bu. मानोना जोंनि बर' आइजो बेसेबां बाख्नायथाव बेजोंनो गथ' गथाय लेखा फोरोंदों न'खर खांदों बेफार फालांगि खालामनानै न'खर जौगानायनि बेनि नुथाय नैबे बे जाबाय फिल्मनि बिरला गुन्दा बे हाथाय खालायदों लादो आदा खिला लकेल दाउबो दं लकेल दाउ 450 450 लकेल दाउ हनै
नाजाबा मा हाया लकेल दाउबो मोनो नै मोनो जाय मानसिया बर'जों जाया बर'जों जाया जायो बिदि समायना न'खर संसार सोलियो अलसिया जाय अलसिया सालथे जेबो जाया बिथांमोना मावथि दा सालथेया मा होननो सानो जोंनि आइजोफोरनि खामानि आइजो माहारियाबो जिरायनो थायाखै खस्थ' खालामदों खस्थ'नि फिथाइया गोदै न'खर संसार सोलिदों गथ' गथायखौ टिका होदों जाय गावनि हारिया बर'जों जाया बुङो बे गावनो जायालाय सोरबा जाया गोजोननाय थाबाय नायदो जोंनि बर' जोहोलावफोरा नायदो हरना साना बेसेबां खस्थ' खालायनानै गावनि न'खर खांनायाव गथ' गथाय खांनायाव लेखा फोरोंनायाव बिमा बिफाखौ साननायाव बेसेबां माने खस्थ' खालायनांदों नै बे गोजां बोथोराव बे बर' आइजो दं नै खस्थ'नि फिथाइया गोदै आरो बे जाफुंसार जायो नैबेखौनो जोङो दिन्थिदों दिनै नै ना बायग्राफ्राबो दं आबौ मा लादो आबौ दे मोजां सिनेमायाव ओंखारनो हागौ आच्छा आबौनाव मोनसे सोंसै दे बे जे जोंहा बेफार फालांगि खालामदों जोंनि बर' हारि आइजो बर' सेंग्रा बेखौ मोजां ना गाज्रि बेखौ बिराद मोजां जादों गावनि आथिङाव गसंथानो हादों माने आइजोफ्राबो हौवाफोरखौ माने लामा नायाखै गोजोननाय थाबाय जाहाथे उनाव जोंनि बर' सेंग्रायानो जा आइजोआनो जा बे लामाखौ सोलों बिथांमोना मोनसे आदर्श देखायनाय जादों बेनिखायनो बिथांमोननिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ मान होनानै गोसो गोरबोजों खुलुमहरबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालायदो कमेन्ट खालायदो शेयार खालामदो गोजोन्थों।